गाइस, जोङो नैबे सभायाव बेरायफैदों। दा बिनि सिनारिफोरखौ आङो खिन्थालांगासिनो दं लासै लासैनो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो माबायदि मोजां साजायदों, दा नोंथांमोननो आं खिन्थालांगासिनो दं। दा जिखुनु भिडिअखौ नायलांबानो जाबाय। जिखुनु गाइस, साजायनायफ्रा बिराद मोजां जादों, नङा होमब्ला? एकदम पारफेक्ट। आरो साथाफोरजोंबो माबायदि साजाय जायो, माबायदि डेक'रेसन जायो, नङा होमब्ला? बिराद मोजां साजायनायफ्रा, एकदम बाख्नायथाव। आरो दा जिखुनु बिथांमोननि जेनाखि फोरबो, बे फोरबोनि फारसेथ' आं बांद्राय मिथिया, अब्लाबो दिनैनि दिनाव जा नुयो आं दिनै बेखौनो खिन्थालांसै लोगोफोर। दा नायलांबानो जाबाय। दा गाइस, बेनो जाहैबाय फार्स्ट गेट, माने हाबजेननाय गेट जाहैबाय बियो। ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन गेट। दा बेनो जाहैबाय बोसोरारि महिला सभा। आरो नैलाय बेयाव लिरनाय दं, नै नायनानै ला। दा बिराद मोजां, एकदम समायना। आङो दसे समनि उनाव माने बेयाव हाबनानै खिन्थासिगोन आरो मा मा नुयो आरो माबायदि साजायनाय जादों। दा नैबे साथा गोमो, गोथां, गोजा मा मा रंनि दं, माने गासिखौबो होनाय जादों। आरो बेयाव दा थांगासिनो दं। दा नैबेयाव नायदो, बे जाहैबाय जिरायग्रा, नै जिरायदों, माबायदि साजायदों। आरो नैबेखौबो नायदो, बेसे मोजां। आरो नैबे जाहैबाय मोनसे फिसा फुख्रि, नायनो बिराद मोजां। आरो नायनानै ला, नै गथ'फ्रा बेयावनो नायगासिनो दङ। आरो नैबे जाहैबाय, बेखौ मा होनो, बेबो साथाजों साजायनाय। आरो नैबे जाहैबाय जिरायसालि होनो बेखौ। दा नै थांगासिनो नैबे, नैबेफोरबो बिराद मोजां। नै दा मिटिङा एकदम सोलिगासिनो दं, थांगासिनो गाइस, नायलांगासिनो था। दा साथाजोंबो बेसे मोजां साजाय जायो, नङा होमबा? आरो सोरनि माइन्डआव मा रोखोम हाबनानै थायो, नङा होमबा? बेफोरो जेनेबा बिदि साजायबा बिदि नुयो होननानै। आरो नैबे मा जिनिस, जिखुनु बे हाजो, आरो हाजोआव मोनसे ओरै लामा दं, बेजों हाबग्रा गेट बायदि दं। आरो नायनानै ला, नै मोजां। आरो बिबार बारि होदों, नै मोजां। आरो जोंथ' जेबो बुजिनाय नङा, जायफ्रा माने बे धर्म लाइनाव थायो बे बुजियो। आरो दा जिखुनु नैबे जाहैबाय फांसे बिफां, माने मोनसे गोरान बिफाङाव बिबार होनानै साजायदों। आरो माने बिलाइ गैयै बिफां, माने बिराद समायना। आरो नायगासिनो था गाइस। दा नैबे जाहैबाय मेन गेटआ उल्था जाहैबाय, आरो बे ओंखारफिननाय गेट जाहैबाय। दा नै लोगोफोर लोगो मोनदों, दा एसे रायज्लायनोसै। मोजांना साजायनायफोरा बिरादनो? औ, जिखुनु बेरायफैबाय आरो जोंबो, माने नोंसिनि जेनाखि फोरबो, माने जोंथ' मिथिया जेनेबा मा फोरबो खुंनाय जादों, जोंहा माने धर्म गैया नालाय, अब्लाबो नोंसिनि बे धर्मआव गावनि फिसाफोरखौ खांलांनो गोनां, नाथाय दिनै बोथोरा गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन जालांगासिनो दङ। जोङो इसोरनिफ्राय गोजाननिफ्राय गोजान जालांगासिनो दङ। बिनिखायनो दिनैनि बे सभानि टिमफ्रा जोंखौ फोरोंदों गाज्रिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय, नंगौ आखलखौ आवग्रिनो थाखाय, नंखायखौ गारनो थाखाय, आरो नंथारगौखौ बुंनांगौआव नंखायखौ बुंनायनिफ्राय जोंखौ गोजानाव थानो थिनदों। दिनै जुदि जोंनि इसोरनियाव गथाय बानजायनायनि राहा लामा ला। सोरबाया बुङो, दिनै आंखौनो बुंबाय इसोरनि बोसोना, गोसोआव बुनाय मोनबाय आं होननानै। सोरबाया बुङो, हाबा जुदि आंनि फिसाया, आंनि बिसिया दिनै बे सभायाव दंमोनब्ला, दिनैनि इसोरनि बोसोनखौ खोनासंनो मोनोमोनब्ला बेसे मोजां जागौमोन, जानो हागौ बिसोरबो गोसो सोलायगौमोन होननानै। नंगौ, बबेबा बोसोना जों बुंथिगिरिफ्रा गोसो जानानै बुङा, नाथाय इसोरनि जिउआ।